Biar saya by Gohpur Town, tangga senar na Gohpur Town Road, main town common tua kere. Town jai ber biar. Ada apa na? Rail station apa bijak? Town gezer jalan kere. Yang nak gitu rumah. Rumah? Nak baik. Gitu dulu ada apa dulu na ane itu kasih dong lah ya ini nasi na tangga senang di finally monthly by the first जोङो दै न' फारसेयाव गायलांगासिनो आरोना ओरैजाय गेटखौसो खेबनांगौ नोङो ओरै थांबा अरुणाचल सैनो आंबो मोजां मिथिया फार्स्ट टाइम फैदों नालाय जोंहा नै ओरै थांसिगोन ओमफ्राय नैबे अरुणाचल दावखोबायनो ओमफ्राय जोंहा ओरै गामियाव हाबफिनबाय आरोना आय' फाग्लाफ्रा अरुणाचला माबायदि सानोना हाग्रासो नै न'फोरानो हनै एखमबा जा बयबो अरुणाचला माबायदि नायगौ होनोना फैनानै अरुणाचलखौ नायफैबाय दाना नै बिदि अनलि हायाबान गोजा आरोना गोमोनो लामायाबो बिदिसो नै जोंनि हरैनि बायदिसो होमबा हाजो आरोना ओमफ्राय बैबा मा जाखो नालेंखर बिफां खोमा बारा मोजां सिनायाखै थेवबो ओमफ्राय नै ओरैहाय सोनाबसो नालाय सोनाब नामायगासिनो खिन्थु आंनि मोनदांनायाव ओरैहाय मा मोनदांदों सा मोखां दावखोनाय मोनगासिनो दं आरोना एसे कनफिउस जागासिनो दं गाइसमोन खौदा नुनो हाला आइनाव दं ओमफ्राय बेटारि गारि सासे खेबबाय केमेरायाबो मोजां नुवाखिसै आयै इमान हामा लामा ना लोगोफोर बैनो जाहैबाय लहा कम्पानिनि हनै अरुणाचलनि आरोना इयो अरुणाचलथ' गोलैला खोमा बियो ओरै अरुणाचलनि बर्डार जाहैबाय आरोना आरो जों लबार बागान बैयावथ' हाजो एरि नुहुरखाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय नै लहा कम्पानि आरो बियो सावथाय सेगासिनो दं अन्ना अर गोजा जोंदों बारा मोजां नुवाखिसैना बेयाव लहा लहि बानायनाय जायो आरो खाथियावथ' थांनो हाला थेवबो माने लानाय जाबाय देखायनाय जाबाय आरो गोजाननिफ्रायब्लाबो बेजों गेर आरो नै ना नैबेसो नागिरा नैबे गेर सेकुरिटि मोनगोन माथो बेहायबो नै लोगोफोर दायो जोङो दलां मोनफैबाय अरुणाचल बर्डारनो नै बियो एकदमबारे बिराद मोजां आरोना दैलाङाव जा गिदिर जायो दैया ओमफ्राय जा मानसि जायो नै बेवहाय जमानो थाबायलांसै होमबा ओमफ्राय बैहाय गानजा मोनोनो हनै र' देखायना नांसै बैहाय गानजा मोनो जाहैदों बिसिना जेनेबा आं होनसै हिन्दु धोरोम ना जिखुनु हिन्दु धोरोमफोरनि आरो जायफोरनाखि मन्दिराव हाबग्रा बा खुलुमग्रा बिथांमोनाबो खुलुमफैयोबा गानजा सोबनो मोनो होनदों नामा बोर बिनानै गानजा सोबनो मोनोनो आंनिथ' धोरोम नङा बे सिदा खोथा ओमफ्राय जोङो दायो थांसिगोन नै बैजों थांसिगोन ना ओरै थांसिगोन जोङो काउब' सेन्टाराव ओरैनिफ्राय फैबाय आरो जोङो एकदम ओरै अरुणाचल बर्डार जाहैबाय आरो ओरै थांसिगोन डाइरेक्ट खना खनथा बै साइडजों रडजों थाङोबानो एकदम अरुणाचल हाबनांसिगोन आरो ओमफ्राय बेथ' गेट जाबाय थ' थांदिनि होमबा बाजुमथ' दैयानो फिसासोबा अहाय मन फिसा दैलाङाव जा खस्थ'नो बै बोरिया लोमजोबो होनदों बे फैद' लोगोफोर दाथ' आङो नोंथांमोननो देखायखाबाय अरुणाचलाव बर' देखोना जों माने एसे गिदिंबाय ओमफ्राय ओंखाम रसा नांनाय बायदि नुबाय आरोना जायै लोङै फैबाय आरोना ओमफ्राय दायो थांसिगोन ओमफ्रायो मबाइलाबो एसे प्रब्लेम जाना होनानै माने
डिसप्ले गोदान लगायनानै कालारखौनो मोजां नुवा फुरगेव नुबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो थांसिगोन न'आव बेनिफ्राय थांनानै आङो गाबोन डाइरेक्ट बेनिफ्राय अरुणाचलनिफ्राय माने न' फारसे आवगायलांसिगोन ना